इयाव इफोर हिन्जावदो फैफायाबा जाखाया ओइ सेंग्राफोर थानायावसो फैयो दखानाव नाया मानो इखायनो फैफाखादों आं उखै जानो हागोन नाथाय नोंखौ मा अखा सिजा सिजा गाइखेर लाबोदो दासो हा अखायानो गारला नामा हा जि साहा फुदुं अखायानो ओरै जाबाय थानोसै होमबा खेबजेबनो हाब्रु दैब्रु जालांजोब्बाय ओइ दे अ साहा फुदुं मेथाइ गैला ओमफ्राय साहा जानो हा इ मा बुस्थु मैथा ना मायो नोंसा लाबोफादों मैया दे सारा दिनै न'नि फ्रेमफोरखौ न'नि खिरखि दरजानि फ्रेमखौ दिनै बाय आं प्राइमार होगोन होनना भाबिदोंमोन अखायानो हालाय अखायानो बेलेग दिना सानाव हायाखै हरावल' हाना दिनै सानावबो होबाय आरो अखाया खान्थि गैया अखा हाबाय थाद्रायबाबो खान्थि गैया खिन्थु गायनाय फुनायनि थाखाय नांगौ आरो ना अखाखौ हा थाइजौ गोमोन बरिया जानांगौ थाइजौखौनो मोनजाथाराखै आं नोंसो जागासिनो एम्फौ गैयाना बरिया बिफाङा इनो इयाव बे फांसे बिफांखौ दानफायना लानायबा थाइजौ मोनजानाय नंलामोन जाखासेया सानफ्रोमबो जिमाव थांनानै खस्थ' खालामसोदो टाइमानो गैया मालाय इयासो ब्लग खालामनो दासो फैना दुगैफैदो भिडिअ खालामनो टाइम गैया जादों मास मोनसेयाव मोदोमखौ मास मोननैनि गेजेराव मोदोमखौ खमायाबा रावरगोन ना आंखो माबाफोरा आंनि साबसक्राइबारफोरा 2 घन्टा खालामनाय जिमखौ दिनै 2 घन्टा बयबो बरि साहा लोंसै र' साहा फुदुं आं एकदम माने माबासोबाय मा माबासोबाय है खोथालायनांगोन नामा बेफोरखौ साहाफोरखौ रेडि खालामखानानै दोननांगौ बुंलायनांगोन नोंखो दा सानसेराव खिसा मोखां बुलुलक दे इ बुस्थुखौ दाखालि नोंसो गारनांगौमोन बारदेयाव समायगौमोन नोंदो वा नायनि खनसे फिसालाय रानि फुंनिया गान' सोरबा इखो आंनाव थाब मोजां दसं बोथोरानो मोजां खालामथारला ना बोथोरानो माबा बोरैबा खालामना होथारबाय मोजांसो मोनदों एकदम माने दिनै खानसे बिराद मेंबाय लोगोफोर बेस्थ' माने एकदम फुंनिफ्राय माने रेस्टआनो गैया एकदम खारथिं इखि खारलाय एकदम माने नै दासो मोनायावसो एकदम एसे रेस्ट मोनबाय दा नों साहा फुदुंना होदो बेयाव देलायबाय थानाङा मोनायावबो देलायालै मानसिया आं खोन्था तान मोनो नोंखो नों मा फरायथ'वा मबाइला दोन खिथाब फरि दे साहाखौ फुदुं आंबो बिराद साहा नांदो फाय जायाखै साया दाबो हो इ मा बुस्थु खारदै ओंख्रैदो मा ना खारदै ओंख्रि पंकज ना जानायावथ' एकदम ना बेदरबा खद जाखादो ना बेदर गैयाबा खद जाखाया खुगाया मस्थ' खुगाया बेदर जाना फैदोबाबो आङो एकदम बेंल' जादो इस्सा गैथारा माने गरमदोनो बेफोरलाय मा दङ नोंहालाय बारग'फ्लांदो दे थाबनो थांनो आरो नों सकाव थांगोन ना हा फाय थांबा नङाबा आं उदै गालांजागोन देलै आं थांसै सकाव साया थाब खाम बिराद नेंखादो बाय आं खुलुमनि र' दिनै बोर मोनथो शिव हले शिव ओम हले शिव थाखा फैसा एकदम हाबबाय था गुलाब बास्रावलायनाय थाखा फैसा हाबदे बले शिव इमान खस्थ' खालामबाबो मानो थाखा फैसायानो थोआ लोमा जाबाय थायो भगबानाव बिलायबाय होगोन ना होआ
इमान खामायबाबो थाखा फैसायानो थोथारा गाबज्रि दे गाबज्रि आं गरसे गरनै मोनथों ना गाबज्रि सिब' भले फिसालानो थाखा फैसा गुलाब गुलाब हो होनना बुंदे दे रायजागोनसैलै बिदि दावराव खालामदो होननानै दा रायजा होनदो बबा बाथ' बसि स्राव रायना जर जागोन बाथौ खुलुमनाया मामोन दा दावराव खदाय बाथौ खुलुमनाय दावराव ओरैनोसो बुंगारगोन नाङाबा खदाय बाथौ खुलुमनाय दावराव ओरैनो खायो दावराव खालामबा खिन्थु दे साना आं बिराद नेंदो जिम बेहाय फैनानै बा नुवाखै मानसिया ब्लग सग भिडिअ सिडिअ बानायदोंमोन दासो फैयाखै दे बे एसे हर इमान गोबाव नामा सावरनायानो आयौ खोलिया दे इमान माबा नङा हाफोराव गारि बनाव दोननो मोजां जामारो दे जनो बयखौनो होननांसिगोन गोरिब नालाय हा बिसना थिसनाबो ओरै खम नालाय उपाय गैया नंगौ साबैसेयाव राननानै थाफ्लांबा ओंखाम ओंख्रि मोनजायाबा मा जानो हागोनायानो थानो नों आगोलनि दिनाव मानसिफोरा ओंखाम राननाय माबा राननाय जाना थायोमोनलै ओंखाम माइ दै एरि गैया जायोमोन दाबायसो हागोनाया हागोनायालै हा जायाबो ना हागोनाया होनदो आं उखै जानो हागोन नाथाय नोंथ' हानाय नङा लामा दथायाव उन्दुलांगोन नाथाय नोंथ' हानाय नङा मानसिनि मेगनाव दायनिगिरि जागोन तु स' थांबा तु थांसै आंनाबा मा होनदो आं सेरे नङा ओइ बडिखौसो बननांगौ बडिया रानजोब्बाय जि मन इदि सायो पाप्पि बिफाखै इदि सौनो मोना बडिखौ गोरा खालामबानोखि मा बडिखौ बानायदो मा बुजानो बानायदो नामा मानसि बुजानो बानायाखै स्टाइलनि निजेनि माने देहाखौसो स्ट्रं फिट लाखिनो थाखायसो बानायदो बडि लाबानोखि मानसि बुनांगो बडि लाबानोखि सौजानांगो इ नङा नोंनियाबो जानानै खेंगे सौनानै सुंसिंखै मा जासोदो कामानो बायलां गालांजोबो सं नोंसोर आंदो मावफाया मावो जायो नोङो होमबानियानो दि बा नोंनि गैयिखौ बोरै लुबुलु जानांगौ आरो मोनदो मावनाय मानसि फुंनिफ्रायनो मानसिनालाय नोंसोरो मोनजाफेरि बायसालै है थांनो थाङाबा था आं थांबाय खोमसि हर जाबाय लोगोफोर सकआव थांना फैनि दहायनो खनसे ना जोङो थारमाने सकआव मोनाबिलियावसो बांसिन थाबायो माबा बायसा टाउन बायसा सब खाथि नालाय मोजां नाङो आरो गरमाव थाबायनो सोर रायलायदो सोर रं नाम्बारबो रायलायनो हायो माथो थिग मोखौ खारफोरा गोसोम लामाफोराव बोरैबा मानै गसंलायना दों गिथाव बाथाव सौखाना जानोसो गिनो गोनां मोखौ खारनायो हा मोखौ खारमानि नै नाय इयाव इफोर हिन्जावदो फायफायाबा जाखाया ओइ सेंग्राफोर थानायावसो फैयो दखानाव नाया मानो इखायनो फायफाखादों आं
कुनु गेरेन्टि गैया कुनु गेरेन्टि गैया थारमाने दानि हिनजावफोरथ' कुनु गेरेन्टि गैया लोगोफोर नै ओने सेंग्राफोर थानायथ' कुनुसो फैयो खाले मा खुले मा गोन्दा गोन्दी खामसाव खुमसाव गोलोमदैनो बोरैबा ओरैनो नायनि लोगो मोखां मोखां माबा ओइ मोखां खिथिना मोनसे दं नायनि मोखांखौ से लाजि गुसु खासै आरो हिनजावना एसे लासिबाथाय हिनजाव मुवासो दानि हिनजावफोरजों बिसा गैयालै लोगो ओंखायनो फायफानांगौ जायो गेरेन्टि गैया सोरजोंबा लाइन मारिदोंबो जानो हायो ना एख' गेरेन्टि गैयाथ' ओइनो हौवानि खाथियावनो इदि खाथि खाथि ओइनो आं दुखु जाया आरो मा जानांगौ जागोनलै सिगाङाव खिथिनाया माबा थैयो नामा थैबायलै ओइनो नायनाय इसोरखो ओइनो थैबायलै हुवाखौ सोसलायदों नामालै इसोरलाय मिथिलालै आं थालालै इदिबा थांसै आं मानि फैसा मानि फैसा दे फैसा खमबाय था सिटिफोर बायसा जाबायलै जोंनिया लाइट दंजोबो ख्रि ख्रि लामाफोराव सिटि हाव सिटि बायसा नङा होमबा लासाव लासै नों हाबरबो नाखै ओइनो थाइजौफोराबो लामायाव ख्रि ख्रि ओइनो मोदाजोबदो हाथरखि बायसासो माला एकदम टाउन बायसालै जोंनिया ओइनो मालाय इदि जना थायो बारान्दाफोराव मानसिफोरा ओइनो बारान्दाफोराव इदि जयै थायो माने टाउनानो आरो जोंनिया ओइनो हायला हरलायदो दे सिटि मेदा सिटि सकाव थांदोंमोन मोनानि बारहावा जादो लाइटफोरा ख्रि ख्रि जोंनिया बिराद माबा एकदम ओइनो मालाय सेख्लाफोराव टिउसन खालामदो ओइनो सेख्लायाव टिउसन खालामदो ओइनो हेल' निंस हाय कलो हाय बोलो दे खामाय दा एकदम स्रां स्रां लोगोफोर जोंनिया एकदम लामाफ्रा टेनसन गैया आरो मोनाबिलिबाबो सिटिफोर बायसा थाबायबाय था इलाय सोरांसो दालाय आलासिफोरनि बिब'नि लाबोना दोनफैलायबाय बिखुनजोनि लाबोना दोनफैयो बिब' लाइन लाबोना दोनदो लोगोफोर बिब'फ्रा गारि नांगौ जायानो दे आंहा गैयाबाबो माने नांगौबा मोनो आरो बिखुनजो लाहाबो दोङो बिब' बिगुमै इसोरो गारि दोङो आरो माने नांगोनबा मोनो बेखायनो आरो गोनांथिबो गैया माने इम्पर्टेन्टबो नङा आंनि थाखाय थाखा फैसा गैजाया मानसि नङा होमबा मा दा आरामसे जानोसै ओंखाम जानानै आङो एकदम जि उदुगोन माने दिनै थरब मोनखानाय ना नेंदो थां माबादो बानायदो माखौ बानायदो ओंखाम जाखानोसै नेवमान जाना उदुनोसै आं बिराद नेंदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो जाय आंनि भिडिअआव गोदानै फैदों बिथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर